ओरैबायदि सानदों ओरैबायदि मान मावदों आइ आफामोन नोंसोरा जाबाय गिबि बोसोर गियानाव बोसोराव बिदिनो दाखर बा लावखार बा दाहोना रुवाथि गनायनि दिनै सम बे समाव नोंसोरनिफ्राय लाखिनो नागिरदों जोंनि मजुफुरा गामिनिफ्राय रायजो-राजाफ्रा जोंहा बोर बिगोन बेखौ आसा खालामदों बेजों लोगोसेनो दिनैनि दिनाव माबायदि जादों नोंसोर आइ आफामोनहा मिथिलांदों नोंसोरसो गुमदोंमोन नोंसोरनो मोसौ गुमदों मानसि दुमसि गुमलांदों बे गुमलांनायजों लोगोसेनो जाहाथे नोंसोर गुमलांनो हादों जोंबो सन्थुष्ट मोनदों दिनै जोंनि गामियाव मजुफुरा गामियाव बयबो गोबां मानसिफोर दङ रायसंबायानो जोंहा बार'जन रायफोदगिरिया थादोंमोन बे 12 जन लावखारजों लोगोसे थानायजों लोगोसे नोंसोर गुमलांबाय जोंनि नैबे मजुफुरा गामिखौ बे गुमनायजों लोगोसेनो दिनै रावबो रोङाखै नङा रोंदोंबो एसे एनै मोसौ मोसा फिसिनो हादों नोंसोरनि अननायावनो बिदिनो बोरमा दाउ बायदिसिना जेखि फिया मानो नोंसोर खांलांदों नोंसोर बालांदों नोंसोर सोलिलांदों दिनै नोंसोर लावखार गथ' जानानै बर'फोर गथ' जानानै नोंसोर थांनानै दंमोन नाथाय दिनै जोंहा मागो दाननि थाखाय नोंसोर गयो नालाय जोङो नोंसोरखौ दिनै लावखारनिफ्राय जों बिदाय होनो नागिरदों आरो बेजों लोगोसेनो आरो माबाव रुवाथिफोर दंना बे रुवाथिफोराबो बिसोरबो दिनै मागो दाननि थाखाय गनो नागिरदों बे गनो नागिरनायखौ जाहाथे रामामैनो सफैलांनो हाथों बयजोंबो लोगो जानो हानाय बयजोंबो मिलायनानै थानो हानाय जों बोलि खौसेखौ नोंसोर दंखायो नालाय नोंसोरो जोंनो मुनुसुमायानो हरनांगोन आरो बेजों लोगोसेनो लेखा फरायनायनि बिसिबां दङ जोंनि नैबे मजुफुरा गामियाव लेखा फरायनायाव जिखौ रोङाखै बेखौ फोरोंलांनांगोन बबेबा मोनसे लुथि लानो रोङाखै लुथि लानानै हप्ता खालामनानै बोथोरनि खालामनानै न'आव दोनफैनांगोन न'आव दोननानै आरामसे रामैनो लेखा फरायनायखौ फरायहोनांगोन हाथाय बाजार जानाय टाउन सहर बेरायहैनाय जेरावखि बेरायहैया मानो नागिरहरनांगोन नोङो एब्रे दाबानाय आरो रामैनो गथ' गथाय दिनै नोंनो खौथि खालामदों नोंखौ महर बानायदों मुसुखा जोङो नारासिङा खालामनानै नारासिङानि बेलागुर संनानै दोनदों राजा होनानै राजा नामै दोनदों बे राजायानो जोंनि बर'नि राजामोन बे जाहैबाय बेलागुर बेखौ बावाखैसै दिनैसिम जोंनि मजुफुरा गामिया रायजो राजाजों लोब्बा लाखिनानै जोङो नोंसिनि मुसुखाखौ बानायदों आरो बेजों लोगोसेनो बिदिनो फिसा फिसौ बयखौबो लानानै लोगो जोगोयै नोंनि मुसुखाखौ बानायनानै दोनदों आरो बे मुसुखानिफ्राय माबा मोनसे बोर बिदों सोरबा सासे गथ'फ्रा आरो सोरबा सासे फिसाफोर आरो सोरबा सासे बिमा बिफाफोर बोर बांसा बिदों बे बोर बांसाखौ जाहाथे होलांगोन होननानै आसा खालामबाय आरो गारि घरा सालायनाय बायदिसिना माबा मोनसे सालायनाय बेफोराव माबा मोनसे गोरोन्थि दाखालाम आरो बेजों लोगोसे रायजो राजाजों मिलायनाय बे मिलायनायफ्राव अनलाय खानलाय जानांगोन होननानैसो जोङो नोंसिनि थाखाय जों बोर बांसा बिदों रलैयै आफामोन नोंसोर खांदोंमोन नोंसोर मादोंमोन नोंसोर लावखार गसाइ गराइ लावखार गसाइ जानानै गुरुनि गसाइ जानानै थादोंमोन नोंसोरो बार' बुखिया नोंसोरो गुमा मासे हमनो हायाखै नोंसोरो नाथाय नोंसोरो ओरैबायदि बै गुमा मासेखौ हमनो मोनैनि थाखायसो नोंसोर दाय थेवब्लाबोथ' नोंसोरो मोसौ मोसाखौथ' गुमदों मानसि महरखौथ' गुमदों बयखौबो बोरमा बायदिसिना जोंहा मुनुसुमा हिसाबै जोंहा फिसिनाय दङना माखासे मा फिसिनाय दङ मोसौ दङ बोरमा दङ मानसिफ्रानो खुलुमदों बिथांमोना गथ' दङ गोबां मानसिफोर दंफैयो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक आरो साबस्क्राइब खालामना हो बेलांगुर सावनायनि रायफोदगिरि बिथाङा रायसंगासिनो लोगो जोगै जोङो संसार जादों दिनै जों मजुफुरा गामिनि निउगारिया साननानै लादो जों बयबो लगायगोन अब्ला जोङो साफ्रोमखौबो बोर बांसा बिनानै होगोन गोबां मानसिफ्रानो बोर बिगासिनो
फिर बेलांगुरनाव बोर बिनाया ओरैबो दङ ओरैबो दङ नोंहालाय मा बोर बिदों खिन्थानो हासै ओरै गोबां मानसि दङ बिथांमोना नै खाजि रानबाय खाजि गोबां मानसि दङ बेलांगुरनाव बोर बिनाया मेरला दंनाया सोर मा बोर बिखो बुरजा दं ओरैबो बोर बिग्रा दङ नै बाजैया मा बोर बिखोलै बिलाय नोंलाय मा बोर बिखो बिबाय आरो माबायदि बोर बिदों आयौ नायस्लिंबायसो गोबां मानसि दङ फिसालाफोर सामजों मोजां मोननानै बिनि सोलायनायजों लोगोसे जों बेलागुरनि नेमखान्थि बायदियै नारासिङा होननाय बुंनाय बायदि नारासिङाखौ जोङो माखासे जोङो माइखौ लाबोयो न'आव माखासे नारा हानायनि खोथा दङ बे नारा होनानै बे नाराखौ जोङो हानानै जों बेलागुर हुङो बे बेलागुर हुंनायजों लोगोसे जोङो नेमखान्थि बायदियै गामिनि गियासनि सोमोन्दै सिस्टेमै जोङो बाहायदों बे बाहायनायजों लोगोसे जोङो आलारि बाथि सावलायनानै जोङो एसे एनै गामिनि थाखाय बोर बान्सा बियो बे बोर बान्सा बिनाय जादों दिनै मोसौनि गङा गोलाव गोलाव जाथों मानसि जिउआ गोलाव जाथों होननानै बोर बान्सा बियो रायजो जेनेबा बयबो सुबुं माहारिफ्रा मोजां थांनानै थाथों साफ्रोमखौबो बेबायदि बोर बिनाय जायो आरोना साननायफ्रा जाफुंथों आरो बयबो मिलायनानै थाथों होननानै जोङो बोर बान्सा बिनानै जों लायो आरो बे बेलागुरावनो जों बिनानै लायो माने बेहाय दङ 12 जन लावखार दंमोन नालाय बे 12 जनफ्रा ओरैबायदि दङ 12 बुखिया गुमा मासे दंमोन बेखौ 12 जन लावखारफोरजों होसोनानै मोनाखैब्लाबो थेवब्लाबो जोंनि गामिनि जिथु मोसौ दंमोन बे मोसौखौ जोंनि मोसौखौ बे लावखारफोरानो गुमनानै दोनफैदों आरो बिनि बेलायाव दंबावो अमाफोर बोरमाफोर दाउफोर गासैखौबो बिसोर बे लावखारफ्रानो गुमनानै दोनदों आरो मा आदैनिसिम खिन्थानायनि थाखाय रोजा रोजा साबायखर बयनिसिमबो भिडिअखौ गोलाव खालामथ'ला बेखिनियावनो दोनथ'नोसै बेलागुरखौ सावबाय लगायबाय नै हेलौ लांबाय था मोसौखौ मैनाफोरा जाथों Good.